मावनानै होगोन नाथाय दिनैसिम बे दालांखौनो नायसनाखिसै इउपिपिएल सरकारा जों बुजिनो मोनाखिसै दिनै एमएलए दं एमएलएआबो बे दालांखौ नायसनाखिसै एमएलएआबोथ' गोजाननि नङा जोंनि जायगानिनो एमएलएनि सायाव जे अजद दैखांदोंमोन जे गंसे दंफांनि दालां बेखौ बानायाखै आरो एमएलएआ रां जाखांनायजों सोमोन्दो दं ना बेखौ लाना मा बुंगोन नोंथाङा गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ आङो साबायखर बावहरो आं दिनै गावखौ सौभाग्य होननानै मने खालामो नोंथां मिडियानि गेजेरजों बेफोर बाथ्राखौ आं बुंनो थाखाय थामथिम जाबाय जिखिजाया 7 तारिखआव जिथुनाखि बिसोरो बिबृति होदों जिखुनाखि अभियोग खालामदों बुंनो थाङा बे गासिबो एकदम नंखायथार खामानिया बे खामानिखौ एमएलएबो फैदों आरो जोंबो दंमोन रायजो राजाबो दंमोन बेखौ प्रसेसआव लांखाबाय बे अलरेडि बे जाखासिगोन दा बेखौ बबे खेथ्रआव बिसोरो जाख्ल'दों माख्ल'दों होननो हाखो खामानियानो जायाखै जेराव बबाव जाख्ल'नो मोनखो बियो नोंथांमोना एसे सिन्था खालामनानै नाय रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायहरो जेराव खामानियानो फैयाखै बोरै जाख्ल'नाय बोरै कारापसननि खोथा बुंनो हाखो बिसोरो बे नंखाय मिसा एकदम बिसोरनि जिथुनाखि अभियोग बिसोरनि जिनाखि माने माबा खालामनाय प्रसेस खालामनाय बे एकदम मिसा मानि थाखाय बिथांमोना बेबायदि अजदखौ दिखांदों होनना नोंथाङा बुङो अजदआ बेनो बिथांमोनहा जेबो लामा गैलिया जेबो माबा गैला बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बे खामानिखौ बिथांमोना बुंदों बे एकदम मिसा खोथा जुदि माबानिफ्राय नायफैनो हागोन बयबो नायफैनो हागोन खामानिया माने जे सुरु जादों ना मा जादों जिनिसा प्रसेसआव दङ एमएलए गावनो निजेस्व जिअटेक खालामनानै थांखानाय बे खामानिया जागोनसो बेवहाय कारापसननि जेबो खोथा गैया दा बिथांमोना फिसा फिसौ माबाफोरखौ लानानै बिसयफोरखौ लानानै बिथांमोना दा बेबायदि भाइरेल खालायगासिनो दङ जेबो नङा बिसोरो दा इलेक्सना खाथिखाय मा बुंगोन मा बुङा जेबो बाथ्राथ' बुंहैनो हाखाला आरो जुदि नोंथांमोना इसिबां दरद दङब्ला नोंथांमोननि आमोलावबो बे दालाङा दंखायोमोन गोबायैनो होमबा 15 बोसोर सासन खालामदों नोंथांमोना बे समाव मानो बानायनो रोङाखै मानो बानायनो रोङाखै बिसोरलाय मा जानानै थाया दासो बानायनो नागिरनायाव नोंथांमोना अभियोग खालामदों बेथ' एकदम नंखाथार दुर्भाग्यजनक बियो बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे गामि ओनसोलाव इउपिपिएलनि समाव जेबो डेभेलप जायाखै होननानै बेखौ लाना मा बुङो बेथ' बिथांमोननिसो बाथ्रा डेभेलप जादों जायाखैखौ रायजोआनो नुगासिनो दङ बयबो अनुभब खालायगासिनो दङ दालां जादों लामा जादों बहुद धरনের खामानि जेजेएम जादों आरो अंगनवाड़ी न' जादों गासिबो जाजोबदों बे 4-5 बोसोरावनो प्रमद बर सरकारा बेफोरखौ मावनो सक्षम जादों नोंथांमोना 17 बोसोर सासन खालाव बेफोरखौ मा खालामनानै थाया जों प्रमद बर'खौ बेखौनो जों बाख्नायनांगोन हाग्रामानि आमोलावहाय बेबायदि जोङो जिरायलायनानै सान्ति परिबेस जोङो जिरायनानै रायलायनो हायामोन मोनाबिलि जाबाथाय गावनि फिसा अबावबा थांदोंब्ला मोजाङै सफैगोन ना सफैया बिनिबो मोनसे सन्देह दंमोन थ' दा बेफोरबायदि परिबेसा गैलिया हरनि 10टा 11टा 12टा गिदिंबाय था जेबो उसुबिदा गैया मुस्लिम बुस्थुआव बर' थांनो हाया मुस्लिमफ्रा बर' बुस्थुआव फैनो हाया आदिबासिनि गुनाव थांनो हाया बेफोर परिबेसखौ दिनै सोर लाबोखो जों प्रमद बर' सारासो बेखौ लाबोबाय हाग्रामानि समावथ' दाङाबाजि ब्लाड सेटलमेन्ट बुथारलायनाय सुथारलायनाय आर्मि कामान्ड' लाबोनानै गामि हाबनानै निर्दोषि मानसिफोरखौ बुदलाबायदों गावथारलाबायदों दा बेफोरबायदि परिस्थिति गैया लाजिनांगौ बिथांमोना नङै बाङै फिसा फिसौ मेटारखौ लानानै बेबायदि मिडिया लेंहरलायनानै खालामनाया एकदम दुर्भाग्यजनक जेबो नङा बेफोर गासिबो नंखाय आं बुंगोन बेखौ आरो आंल' नङा एरियानि जेसेबां नैबे कक्सागरिनि जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर दं बिथांमोनाबो बुंनो हागोन जिखिजाया बेफोर गासिबो नंखाय बे बिथांमोना गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि जुनै बे जिनिसखौ बिथांमोना बुंगासिनो दङ তো প্ৰথমতে মই মিডিয়া বন্ধুসকলক নমস্কাৰ জনাই তো আজি উদ্দেশ্য হ'ল 2 নম্বৰ খোকসাগুৰি যেটো ব্ৰিজ এইটো
আজি 17 বছৰ আগত BPFৰ কালত এইটো কামটো কৰা হৈছিল। তো এতিয়া আজি আমি UPPL চৰকাৰে আমি আজি 5 বছৰে হোৱা নাই যদিও আমি ইমান কাম কৰিছোঁ, আপোনালোকে শুনিব পাৰিব, মই কৈ গৈ আছোঁ। তো প্ৰথমে আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰীৰ আণ্ডাৰত যিমানখিনি কাম হৈছে, আমাৰ 1 নং গোসাইগাঁও MLA মহোদয় আমাৰ যিমান কামখিনি কৰিছে মই গাই শুনাই আছোঁ। তাৰ ভিতৰত প্ৰথমে আমি চাইছোঁ যে শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যিমান আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰী আণ্ডাৰত যিমান স্কুল আছে, LP স্কুল, ME স্কুল, হাই স্কুল, আৰু এই স্কুলৰ ছাইডত অংগনবাদী যিবিলাক কৰ্মীয়ে শিক্ষা প্ৰতিষ্ঠান নোহোৱাকৈ ক্লাছ কৰিছিল, কিন্তু আজি আমাৰ MLA ছাৰে শিক্ষা প্ৰতিষ্ঠানৰ কাৰণে প্ৰত্যেকটি স্কুলৰ সন্মুখত বা ছাইডত এটা এটাকৈ অংগনবাদী স্কুল স্থাপন কৰিছে। তাৰ কাৰণে আমি MLA ছাৰক ধন্যবাদ দিব লাগিব। তাৰপিছত নাম্বাৰ 2ত আছে MLA ছাৰে আমাৰ জিৰণ বসুমতাৰীয়ে প্ৰত্যেকটো গাঁৱত মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰী আণ্ডাৰত যিটো জলসিঞ্চনৰ বিভাগ নাছিল যদিও আজি আমাৰ প্ৰমোদ ছাৰ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ MLA ছাৰৰ সহায়ত যিমান আমাৰ পানী যোগান বিভাগৰ আঁচনি আছে, আপোনালোকে চাব পাৰিব, আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰী আণ্ডাৰত প্ৰত্যেকটো গাঁৱত পানী যোগান আঁচনিটো সম্পূৰ্ণ কৰি দিছে আৰু ইয়াত ৰাইজে পানী যোগান সুবিধাটো লাভ কৰি আছে। তাৰপিছত নাম্বাৰ 3 যিটো ব্ৰিজ নাকি BPFৰ হাংগু পাংগুৱে কিছুমান মানুহ লৈ 2 নম্বৰ খোকচাগুৰি যিটো ব্ৰিজ 17 বছৰ আগত এই ব্ৰিজটো কাম সম্পূৰ্ণ নকৰাকৈ এনেকৈ থৈ দিছিল। তাৰপিছত এই ব্ৰিজটো আমাৰ গোসাইগাঁও MLA জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া কিছুদিন আগত আহি ভেৰিফিকেশ্যন কৰি গৈ পেলাই তাত এটা মানে জিঅ'টাক মাৰা হৈছে আৰু প্ৰপ'জাল ইতিমধ্যে পঠিওৱা হৈছে। তো ইতিমধ্যে কামবিলাক হ'ব, আমি বিবেচনা কৰি আছোঁ। প্ৰাইমাৰী VCDC আমাৰ ব্লকৰ পৰা আহি মানে এইটো তদন্ত কৰা হৈছে। তো ইয়াত BPFৰ হাংগু পাংগু নেতাই এতিয়া মানে ঠাই নাপায়, ভোটৰ মানে ক্ষেত্ৰত এতিয়া কোনো জাগা নাই, কোনো কাম কৰা নাই সিহঁতে, আৰু কোনো কথা নাই, মানে কোনো উপায় নাই। সিহঁতে মানে বাকী কি কৰিব কি নকৰিব ভোটৰ মানে ক্ষেত্ৰত সেইটো মানে নানান ধৰণৰ মানে আমাৰ ওপৰত মানে কিবা এটা দুখ চাপি দিব খোজে সিহঁতে, কিন্তু এইটো নহয়। আমি ব্ৰিজটো কাম কৰিম। আমি ইতিমধ্যে MLA ছাৰ ডাঙৰীয়া MLA ছাৰ জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া ছাৰে চাই গৈছে। তো জিঅ'টাকো মাৰা হৈছে অলৰেডি। জিঅ'টাক মাৰাৰ পিছত প্ৰপ'জাল দিয়া হৈছে, দিয়াৰ পিছত এতিয়া কামটো আৰম্ভ হ'ব। তো ইয়াৰ ভিতৰতে এই কামখিনি হ'ল। আৰু লাষ্টত মই এটাই কথা ক'ব বিচাৰোঁ, আমাৰ প্ৰমোদ ছাৰ ডাঙৰীয়াই BTCৰ ভিতৰত ইমান এটা শান্তি পৰিৱেশ ঘূৰাই আনিছে। আমি আজি জাতি বৰ্ণ নিৰ্বিশেষে আমি ৰাতি 11টা 12টা আমি মানে সকলো জাগাতে আমি ঘূৰি ফুৰিব পাৰোঁ। এইটোৱে আমাৰ প্ৰধান্য কাম। আৰু ইমান মানে আমাৰ MLA ছাৰে যিমান আমাৰ মাকটাইগাঁও প্ৰাইমাৰীত কাম কৰিছে, বহুত কাম কৰিছে, ছাৰক অশেষ ধন্যবাদ। তো এইখিনি মোৰ কথা। थांनाय 7 तारिख गावहाय माकटाइगाव BPFनि प्राइमारी सेक्रेटारि फैलाव नार्जारिया जे 2 नम्बर खक्सागुरिनि जे दालां गोबायखौ लानानै जोंनि 1 नं गसाइगावनि MLA जिरन सारखौहाय जे कारापसननि खोथाखौ जे बुंदोंमोन आरो जे जोंनि MLA सारखौ बखुनु दिन नायफैयाखै, बे दालांखौ UPPL सरकार जानायनिफ्राय बे खोथाखौ बुंदोंमोन। दा बे खोथायैनो आं बुंनो सानदों, जोंनि MLA सारा जोंखौ लानानै बे ब्रिजखौ नायफैदों, नायनायजों लोगोसे बियो जिअ'टेक खालामनानै लांदों आरो बे खामानियाखौ अलरेडि प्रप'जाल खालामनानैहाय फाथायहरखाबाय। बियो जागोन, जोंनाव बिसास दङ। आरो गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो थाफादों, लोगोसे थानानैहाय बे ब्रिजआदे जाथारनांगौ बेखौ MLA आबो बेथंबाबो बुंनानै होलांखादों आरो बियो जागोन, जों बेखौ मिथिखागौ। थांनाय 7 तारिखआव जे BPFनि सेक्रेटारियादे बुंदोंमोन बेखौ नायफैयाखै
आरोबाव खुनु फदे बे दालांनि बिसयैहाय जानाय नङा होननानै बुंदोंमोन खिन्थु बिसोरो सानग्रोनांगौमोन बे खोथाखौ बुंनायनि सिगां दा बे अलरेडि प्रप'जाल हरखाबाय बे ब्रिजआ दे जाथारगोन बेखौ बिसोर हयथ' मिथियाखै दा बेनिखाय बिसोर बेखौ बुंदों दा आंनिफ्राय साननाया कारापसन माने कारापसना माखौ बुङो जे स्किमखौ लाबोनानै मावाबारैनो थाखाखौ जाजोबो बेखौसो जों कारापसन होननानै मिथियो खिन्थु दिनैहाय बे स्किमा जायाखै जागोनसो अलरेडि प्रप'जाल खालामनानै फाथायहरखाबाय फैगोनसो दा बेनिखायनो जों सानदों बिपिएफनि जे सेक्रेटारिया बुंदोंमोन बे जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदों गोबां खामानि मावनो थाखाय नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होननानै बुंदों खिन्थु दिनै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारा माकटाइगाव एरियाफोरावहाय गोबांथार बेबादिनो अन्थाइनि लामाफोरखौ मावनानै होबाय आरो बेबादिनो मडेल अंगनबादि सेन्टार गोबां जोंनि माकटाइगाव लेभेलावहाय खामानिखौ मावनानै होबाय आरो बेजों लोगोसे जोंनि माकटाइगाव ओनसोलाव बिसिडिसिनि जे थानानै जों सावरायनानै मिटिं खालामनो थाखाय जे सुबिदा बिसिडिसि अफिस जों बेखौबो मोननो हादों जों बेवहाय बहुत गोजोननाय दङ आरो बेजों लोगोसे जे जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुल बिल्डिं बेखौबो एमएलए सारानो हरदों आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ खासियाबारि हाई स्कुलनि स्कुल बिल्डिं बेखौबो जोंनि एमएलए सारानो हरदों आरो बेबायदिनो हल्दिबारि बिट्रिबारि बरगफा ओनसोलावहाय ब्रिज गोबां लामाफोर मावनायखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो जोंनि इउपिपिएल सरकारा दे नैबे 4 बोसोराव बे खामानिखौ मावगासिनो दङ आरोबाव दे फैगौ समफोरावहाय मावलांबावगोन जोङो बिसास दङ आरो बेवहाय खुनु बिपिएफनि बुंनाय बाथ्राया बेवहाय खामायहोनाय नङा मानोना बिसोर 17 बोसोर अलरेडि सरकार खुंदोंमोन बे 17 बोसोराव बे ब्रिजखौबो बिसोर मावनो हायाखै आरो गोबां खामानिफोरखौ मावनो हायाखै जायफोरखौ जों दिनैनि सरकारा इउपिपिएल सरकारा मडेल अंगनबादि सेन्टार मावदों आरो बेबायदिनो लामा कालभार्ट बक्स आरो बेबायदिनो बे जोंनि जे ब्रिजआव जे जोंखौहाय माने नंखाय एमएलए नायफैयाखै होननानै बुंनाय बाथ्राया दा बेबो अलरेडि प्रप'जालाव थांखाबाय बेयो जागोन आरो आं दिनैनि जे बे मिडियाजों आरोबाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकारा मोनथाम थांखिखौ मोजांथार खामानि मावदों होननानै आं बेखौ सानदों मोनसेया जाहैबाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावदों आरो मोनसेया जाहैबाय डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदों मोनसेया जाहैबाय सान्थि प्रसेस्टाखौ लाबोदों प्रमद बर' सरकारानो दा बेनिखायनो जों नायदो 1 नाम्बारावहाय जे सान्थि गोबां जाथि गुस्थिफोरा जोङो गोबां समफोरावहाय गावजों गावनो गोबाव हरनि 12टा 1टासिम जों बेरायनो हायामोन जों गावजों गाव गिनांगौ सममोन नाथाय जों दिनैहाय बे सान्थिया फैबाय बेबायदि गन्डगल आरो गैले जों गिनांगौ गैले हरनि 1टा 12टासिमब्लाबो जों गिदिंनो हायो आरो जों आं जेब्ला क्लास 8 9 फरायो बे समावहाय जेला आं टिउसन लायोमोन बे समावहाय गोबांथार आर्मिफोरा बेंनानै थायोमोन फुङाव फैब्लानो जों टिउसन लानो होमब्ला जों आर्मिफोरखौ लोगो मोनोमोन दा बेफोरबायदि परिबेसा गैले दा जों फुंनि 4टा 5टा ओंखारलाबो जों बे परिबेसखौ जों मोनले दा बेनिखायनो सान्थिनि परिबेसा फैबाय जों बेखौ मिथिगौ दा बेनिखायनो बिपिएफआ जेरैखि बुङा मानो जोङो बेखौहाय रायजो राजाफ्रा अलरेडि मिथिखागौ सान्थिया दे फैबाय दा आरो बेजों लोगोसे जे जोंनि सुपार 50 बड'लेण्ड मिशन सुपार 50 जोङो डक्टर इन्जिनियार इउपिएससि एग्जामफोरखौ जों जे होनायनि जे प्रसेसटाखौ जों मोननो हाबाय बियो गोबां गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ'फोर बिसोर पास खालामनो हायोब्ला सासे गेजेटेड अफिसार जानो हानायनि क्षमताया फैबाय सिगांनि जेरैबायदि सरकारा गावनि
जाथि गुस्थिफोरखौ लांनानै सरकारि साख्रियाव गिदिर गिदिर अफिसारफ्राव लांदोंमोन नाथाय दानि सरकारावहाय बेबादि नङा गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ' बेफोरो मोननो हानायनि बेबस्थाया दङ।